2013 सननि घटना जेब्ला आं बे समाव हाबा जायाखैमोन जों गामियाव सासे इसाहाक नार्जारी होननाय दङ बिथाङा इउएन स्कुल जों गामियावनो इउएन स्कुल खुलि गोदान बिथाङा बे इउएन स्कुलनि सुखिदार जादोंमोन बिथांमोनहा साथ्रफोरखौ लानानै दिप्लायनि दिहिराव पिकनिक जाहैदोंमोन बे दिप्लायनि दिहिराव जेब्ला पिकनिक जाहैयो जोंनि मानगोनां आदा सान्थुआबो थांफादों आरो आदा सान्थुआ बादा होखादोंमोन जाहैदों ओइ इसाहाक बै जायगाथिं दाथां मानोना बे जायगाथिं थब्ल' बिबार गोजा दङ जाहैदों आंथ' थांफेराखैबो आदा बे दिहिराव दा बे जायगाथिं बे मानिया जासेनो थांबाय लोंबाय जाबाय ओरै बिदा सान्थ'नि मान सन्मानखौबो बियो लाखियाखिसै दाना बे लोंबाय जाबाय फैबाय जेब्ला इउएन स्कुलाव सफैयो बेनाव मोदाया हाबबाय बै समाव बै जायगायावनो हाबबोखादों जाहैदों मोदाया हाबबाय ओरैबायदि आवसाव बायदि जाबाय इउएन स्कुलनि गागिफ्रा बेखौ हाखु दाखु दोनफैबाय न'आव दोनफैबाय मोदाय अरदों मानसिफ्रा गावस्रा न'खराव मोनथिबाय गिर्जा लेंबाय नाथाय गिर्जाखौ गागिफ्रा रागा जोंनानै रावबो फैयाखिसै मानोना बियो जौ लोंबाय थायो ओमफ्राय जों गामियाव ओरैबायदि जायानाखि रावबो गिर्जाजों थांजालाबा आंखौ लिंफैयो आदा आं माने सोरबा जौ फाग्लायानो जा सोरबा सिखाव गुन्दायानो जा आं बेयाव गिर्जाखौ आं रायजोनि पावार मोनाबाबो आं बिस'ना हैयो आदा समनि गेजेराव दा आदैया इसाहाकनि बिफा आदैया आंनाव गाबगुलायनानै लिंफैनायखाय आं थांबाय बिथांखौ खोनाहैबाय गोबां मोदायनि रावफोरजों रायगासिनो अब्ला आं गिर्जा खालामबाय गिर्जायाव आंजों सिख्ला गथ'फोर साथाम साब्रैसो दंमोन मोदाया बायदि बायदि बावथिना खालामबाय बे सिख्ला गथ'फ्रा मिनिजोब्बाय जेबो गुरुत्थ' जायाखिसै जेब्ला गुरुत्थ' जायैयाव बियो आंखौ निन्दा होबाय मोदाया निन्दा होनायखाय आं बेखौ बाइबेल फरायहोबाय जेब्ला बाइबेल फरायहोयो बेयो सिरि थाबाय आं दाद्रि होनानै सोंबाय ओइ नों सोर गोख्रै सिमान जा लोंनो मानो नांगौ जाम्बा बे खोथाखौ बे सैताना बुंबाय जेब्ला आं दाबि होनानै सोंबावो अब्ला बियो बुंबाय आं लुसिफार आंबो गोजोननाय मोनबाय दे नोंथाङा जुदि लुसिफारबा नोङो मा उद्देश्य लानानै फैदों आं नोंनाव दिनै सोंसिगोन नोंनो देरसिन मोदायखा आं बे खोथाखौ बुंदों आरो अब्ला बियो बुंबाय खोनासं नोंसिनि फोथायनाया दुरबलब्ला सिं सिं खुंख्रायनायाव आं दं सैताना खुद लुसिफार होननानै सिमान लानानै इसाहाकनि आत्मायाव हाबनाय सैताना बे खोथाखौ बुंदों आदा बे मोनसे नैथियाव बुंदों खृष्टानफ्रा रिदि रिदां माला गाननानै आंनि लामाखौ गाथेजोब्बाय साननानै लादो रिदि रिदां मालाया मा थामथियाव बुंदों नोंसोरलाय मा बियो जाम्बाफोर आं सानसेयाव 7 बार बियो ब्रैथियाव बुंदों सैताना काथलिकआ गोथार नाथाय नोंसोर जेबो नङा बे खोथाखौ बुंनानै बे हुमखि होदों अब्ला नों सिरिथा सैतान होननानै जोङो बिदा फंबाय सानैजों आदा सान्थ'जों आंजों जोङो रजालि खालामबाय दसे उनाव बियो रजालि गेजेर नांनायावनो ओरैस्राय उन्दुनानै बे मोदाया ओंखारलांनो गोनां जाबाय हामबाय बेखायनो आं खावलायदों जोंनि ख्रिस्ट'आरि बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो जोंनि संसार जानायाव सैताना माबायदि नासयो जोंनि फोथायनाया दुरबलब्ला सिं सिं खुंख्रायनायाव आं दं होननानै सैताना गावनि सिमान जादों बेनिखायनो जों फोथायनायाव आवगायनि फोथायनायाव गसंथानि सैताना जे जोंनि न'खरखौ गुलुं गुजुं खालामनो हाया बेखिनि आरो आङो फंनै बुंबावनि आदा मोनसेया साक्रामेन्टनि बिसय मोनसेया जौनि बिसय जाहैबाय जों बयबो मिथिगौ फेग्रा मुवा जेब्ला जों बिसि फिसाय दावराव जानानै आंनि हिन्जावनि उदायि आखुनि थाखाय आं गोबां लाजिनाय मोनदों आं सानदों आंनि हिन्जावखौ आं जौ लोंनानै आंनि दुखुखौ फोरमायनोसै नाथाय आं खृष्टान जाजेननायनिफ्राय आंनाव खुगायाव दिनैसिम गरदसे जौ गैया निसा बुस्थु गैया दिनैसिम आं लोंफेराखै आं जाफेराखै आंनि आखायाव 700 दंमोन ओइदिनखालि जों बिसि फिसाय बियो साननि बेलायावनो उन्दुग्लांदों दावरावआ साननैसोल' जादों जों दावराव जाबाथाय खामानियाव थाङा आङो मानोना आंनि बिसिया फासि नांनो मुलि लांनो नागिरखुमायो आं गैयाबा बेखायनो आं आंनि हिन्जावखौ नागारनानै थाङा थेवबो दिखार नांनानै आंनि हिन्जावा साननि समाव बिसिनायाव उन्दुलांबाय थानायाव 10 थाखाल' फैसा लानानै आं ओंखारलांदों जोंनि न'नि खोलाहा आधा किल'मिटाराव जौ फानो आं बिथिं लोंहैनोसै ओरैबायदि आं बिखा गावलिनानै 10 थाखाल' फैसा 700 थाखाखौ दोननानै आं 10 थाखाल' लानानै थांदों
नाथाय थांनानै आंनि खोलाजों आंनि बिदा बिस्थुनि न' दं जोंनि काथलिक ख्रिस्टान आं बिनि लांगोनाखौनो हाबनो हाया बिनि लामासिम सहैबाथाय आं गोसोखाङो न'खौ जेब्ला न'नि लांगोना सफैफिना आंनि बिसिनि आखुथायखौ गोसोखांनानै मोदैयाव र'है आं लोंहैथारनोसैलै सिगाङाव थांबाय बिदिनो फैफिनबाय नैथि बाराव थांबाय बिदिनो फैफिनबाय थामथि बाराव आं दै दिखांनानै गाबगुलायनानै आं आवगायलांबा आदा बिस्थुनि एसे जानगाराव फांसे कारेन्ट पस्ट दङ थंसे बेसिम सहैबा आंनि आथिं जरा आखाइ जरा रुवायस्रोजोबनानै आं सरबाव गोग्लैनो नागिरबाय अब्ला बे समाव आं गाबखांबाय फोरबो नों आंखौ एसेबां अनमारो आंनि जिउआव गोसोखांनानै आं गिदिंना फैनानै आंनि हिन्जावा बिसिनायाव उन्दुलांबाय थानाय समाव आङो उन्दुनानै थाफैदेरबाय आं गाबबाय थाबाय बे समाव हिन्जावा सिरि मोननानै सोंबाय बिफा मानो गाबखो औ जावले जावले सोंदों बियो थामथि बार सोंनायाव आं खोन्थाबाय बिमा नोंनि आखुथायनि थाखाय आङो जौ लोंनो ओंखारदोंमोन दिनै आं थांनो हायाखिसै आथिं आखाइ जरा जरा गोबोरजोबनाय मोननानै आं गोग्लैनोसैमोन आं फैफिनबाय बिनिनो आं गाबदों नै बे खोथाखौ खोनानानै आंनि हिन्जावा थोजासे गाबबाय आं दिनैनिफ्राय मोजां लामायाव थाबायनो हास्थायसिगोन होननानै बियो माखासे गोबाव सम मोजां संसार जादोंमोन आरो दा माखासे समाव आंखालनि थाखाय बिथाङा आंखौ नागारनानै थांबाय दा बियो गुवाहाटियाव दङ होननानै आं खोनानो मोन्दों डिटेल्स खोनायाखै बे रोखोम दाना साक्रामेन्टनि बिसय आं खोन्थानोसै आरो आच्चा आं सोंनो लुबैदों मा नोंजों लोगोसे नोंनि हिन्जावा नोंखौ नागारना थांबाय नामा ना नोंजों बबे जायगायाव दङ आंनि हिन्जावाथ' दावराव दावसि जालायनायनि गेजेराव आंखौ थगायनानै बियो कम्पानियाव थांनो मोनैनि बोराबनायजों बियो न'आव थांनो होननानै थांदोंमोन आरो न'निफ्राय बे गुवाहाटि फारसे थांबाय दा बे गुवाहाटियावनो दङ होननानै आं दाबो मिथिनाय दं गुवाहाटियाव मा मावो नों बेखौ मिथिया मा मावो आं जेबो मिथिया खय बोसोर जाखो बे नोंनि हिन्जाव नोंखौ नागारनानै गुबुनजों थांदों ना माबा जायगायाव दं 4 बोसोर जाबाय बियो आंनि सन्देहआव बियो सासे सन्जय इस्लाम होननाय सासे मुस्लिमजों थांनायनि टारगेटमोन आरो दा बियो गारजाखो ना माखो बियो हारसिं दं होननानै आं खोनानो मोन्दों दा बे नोंनियाव फन हरो नामा ना मालाबा फैनो नागिरो आंनियाव फन हरा दा आंनि गामिनि मानसिफोरजों कयेकजन मानसिजों रायलायो नाथाय बै फन हरजाग्रा माखासे मानसिफ्रा आंनो बिब्लाबो होआ आं मा खालामनो इसोरनि इस्सासै आरो जानो हागौ आंनि हिन्जावा आंजों संसार जानो गोसो गैयैखाय बादा हरो खोमा आच्चा दा बिनि सोमोन्दै नोङो गावनि हिन्जावाथ' बिदि नोंखौ नागारना थांबाय आरो बेजों लोगोसे साक्रामेन्टनि सोमोन्दै मा बुंनो दे औ साक्रामेन्टनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो जेब्लानाखि जोंनि खाग्राबारि गामियाव महिला सभा जादोंमोन बे महिला सभा जानायाव जोबनायाव जोङो साक्रामेन्ट होदों बे साक्रामेन्ट होनाय समाव आं सानबाय आरो आं न'खर हिन्जावजों गारजानानै गोबां न'खराव जारला जानायखाय आं गोदानै हाबा लानो आं सानबाय आरो गोदानै हाबा लानो सानबाय बे समाव आंना फिसाया 8 बोसोर जाबाय दा 10 बोसोराव हाबबाय आंना फिसाया 8 बोसोर अब्ला बे 8 बोसोरनि गथ'आ दिनै बे साक्रामेन्टनि बिसय जेबो मिथिया आंनि साननायाव नाथाय उन्दै गेदेर जिउआथ' एखे अब्लाबो आंनि साननायाव बे जेबो मिथिया फादारा साक्रामेन्ट रानबोगासिनो दं जोंना गाहाय फादार सायख'जानाया फादार जयशंकरमोन बिथाङा साक्रामेन्ट होबोगासिनो नाथाय आंनि फिसा बबे जायगानिफ्राय फैखो आं साक्रामेन्ट नाजावला साननानै आं जानगाराव थाबाय आं माने हाबा गोदान लानोसै नालाय आं बे साक्रामेन्टखौ बोरै नाजावबावनो होननानै आं जानगाराव थाखाबाय आरो आं नाजावला आंना फिसा बहाबानिफ्राय फैनानै बिफाङाव नारगासिनो नारनानै बाबा साक्रामेन्टआ नाजाव डाइरेक्ट बुंबाय आरो अब्ला आं फिसाखौ नायगिंनानै मोदै र' गनानै आं बे साक्रामेन्टखौ नाजावनो टारगेट लानायदों फादार जयशंकरा आंनि आखायाव साक्रामेन्टखौ होफैनो ग्रोब जानाय बेबायदि जादोंमोन दिनैसिम आंनि फिसाया फंसेबो लोरियाखै बाबा नों हाबा गोदान लानो मोना नों साक्रामेन्टखौ नाजावबाय थानांगौ आं फिसिगोन आंना फिसाया दङ बे औ मा दं फिसाजोआ हनै बे फास्रा गुफुर नानि फैनाय अनजिमा फैदो दा बे फिसाया आंनि गोदान हाबानि थाखाय खोब रायथागासिनो थायो साक्रामेन्टनि बिसयखौनो नानि नों दे बुंनाय नोंनि नामा मा नाम आंनि नामा अनजिमा नार्जारि अनजिमा नार्जारि बे नोंनि मा जायो बे आंनि बाबा जायो नोंनि नोमाया बहा नोंखौ नागारना थांखो आंनि मामियाथ' आंखौ बाय नागारना थांखो आं मिथिया नाथाय
दे आंनि बाबाया माखासे मानसिफोरनिफ्राय खोनानाय बायदिबा मामिया गुवाहाटियाव दं होननानै मिथियो नोंखौ अनो ना अनामोन मामियाथ' आंखौ अनोमोन दा नों नोमाखौ गोसोखाङा गोसोखाङा आंथ' बाबानि सिगाङाव बाबानि दुखुखौथ' नायनानै थानो हाया बेनिखायनो आं बाबानि सिगाङाव गोसोखाङा होननानै बुंना लायो ओमफ्राय आं हारसिं हारसिं बिराद गोसोखांबायो दाबायदियाव आंबो आंनि मामिखौ मोननायबा मालायफोरनि बिमा बायदि बाबजागौ ओंखाम खुदै जागौ आरो दा नोमफाया गुबुन हिन्जाव लाफैनो नागिरनायाव नोङो मा साख्रामेन्टनि सोमोन्दै मा बुंनो सानो औ बाबाया आबौआ सानसेखालि सासे हिन्जाव नायदों होननानै बाबाया सोरनिफ्रायबा मिथियो आंनो बुंना होयो ओमफ्राय आं बुङो बाबा हिन्जाव गोदान दाला साख्रामेन्ट मोनजानाय नङा होननानै आं बुङो बेयो हाबा जाखाबाय हाबा जानाय मोनसे आरोबाव बियो बिसि थैयागौ माने बियो गुबुन हिन्जावखौ लाफिनोब्ला बे प्रभु बस एबा साख्रामेन्टखौ बेयो मोनजानाय नङानो बेखौ मिथिगौना नानि सना दा बेखायनो बियो जानो हागौ जिउखौ नोङो बिफानि जिउखौ नों बासायनो थाखाय नोङो साख्रामेन्टखौ बै समाव बियो बिफानि साननायखौ मिथिबाय बे मिथिनाय बेनोदि बियो हाबा गोदान लाफिननो थाखाय साख्रामेन्ट आं गोजानाव थानोसै बे साख्रामेन्टफोर गोजानाव थानो नागिरनायाव नों बिफानि जिउखौ बासायनो थाखाय नोङो जेब्ला दौरिया साख्रामेन्ट रानबाय थादों बे समाव दौरिनियाव साख्रामेन्ट नाजावनो थाखाय बिफाखौ नों बिखौ नारनानै नाजावनो थिनदोंमोन दा आंथ' बेखौ गोसोआव गैला आं माला नारदोंमोन आरो बेखौबो गोसोआव गैला आङो नों दा मा क्लासाव फरायो आं क्लास 4 आव मोनबाय दा क्लास 4 आव मोनबाय नोङो गोसो गोरबोजों बिमाखौ गोसोखाङो जोनोमगिरि बिमाखौ नाथाय बिफानि दुखुखौ नुनानै नोङो गोसोखांब्लाबोथ' मोनला नायदो अनदागाफोर बुहुमाव गोबां फिसाफोरखौ दिनै आनि थानि खालामनानै गोबां अन्थाइ बिखा बिमाफ्रा गावनि मोदोमनि हास्थायनायखौ लानानै गावनि अनजालि बिसाय अनजालि अन्थाव बाथाव फिसाफोरखौ नागारनांगौ डक्टर बेबायदि नोंसोर दा खालाम सोरबा बिमाफोर सोरबा बिब'फोर बेबायदि खालामनानै दिनै बे गथ'नि गाबनायनि मोदैखौ नायहर बिनि मोदैया बिमाखौ बेसेबां अनो बिमाजों बिफाजों गुरै गुरै थानो जेब्लाबो हास्थायो बे हास्थायनायखौ बिनि मेगननि मोदैया जोंखौ मिथिहोदों आं नोंखौ अनो आयो बेनिखायनो नोङो जेरावखि थारमाने बे नोङो बे डक्टरनि गेजेरजों नोमाखौ आखाइ खबजानानै लेंहरनो हागोन नामा दे बुंहर नों मा बुंनो सानो आं लेंहरनो हायो आं सानोदि मामिया आंखौ गोसोखाङो जेब्ला आं दै लोंबा गेलेबा माबा माबि खालामबा आं सौथुयो आरो आंनि आखाइ आथिङाव थै गयो आरो आं मिथिखुबाय बायबाबो माबायो आं सानो दि मामिया आंखौ गोसोखांदों होननानै बाबायाबो बुङो लोमजाबायदों बे गोसोखांदों बे होननानै बेनिखायनो आं सानो मामियाबो आंखौ अनोमोन ओंखायनो मामिया फैफिनथों आं बेखौनो खावलायो नों माखौ आखाइ खबजानानै लेंहरनो हागोन जेरावखि गामानि दे बुंहरदो आं लेंहरनो हागोन दे बुंहरदो मामि नों जेरावबो दं मानो आंखौ अननो फैफिनदो मामि आं नोंखौ बेसेबां गोसोखाङो दिनै बे गथ'नि अनजिमानि बिमा नों जेरावखि गैया मानो बे गथ'नि गाबनायखौ नों गोसोखांनानै नोङो जेरावखि गैया मानो बे संसारनि फाबाव गाज्रि लाना दंब्ला नोङो गोसो गाबफिनना फैदो जेरै मागदाला मारियामा सासे पापि हिन्जावब्लाबो जिसुआ बेखौ अननायजों निमाहा होदों इसोराबो नोंखौ निमाहा होगोन नानि नोङो बे नोमाखौ नोङो निमाहा होगोन दा फैफिनोब्ला आं होगोन मानोना बे आंनि थाखाय जेबो पाप होआखै उन्दै मानसि आं बायगर मावखागोन बेखिनियाव एसे एनै बुंनाया आंनि थाखाय पाप नङा दे नोङो नोमाखौ फैजानो लुबैयो इसोरखौ खुलुमजानो लुबैयो नोंनि मोदैया जेब्लायबो जोंखौबो फोरोंदों बेबायदिनो सोरबाफोर बिमाफोर सोरबा बिफाफोर बेबायदि गोसो सिङाव गाज्रि सानखोमानानै न'खरनि बिसि फिसायनि गेजेराव सहायलायनो सैनो हायैयाव बेबायदिखौ सैदो आरो बेबायदि गावनि अनजाथाव फिसाफोरखौ जोनोम होनानै सैमा अमाफोरबायदि बिदि जोनोम होनानै नागारलांनो नाङा बे संसारनि रंजानाया बे संसारनि मोदोमनि हास्थायनाया साननैसोनि थाखायल' बेनिखायनो आङो दिनै गुरै खावलायदों अनदागाफोर जोंबो दिनै
बे गथ'खौ नागारना थांनो बायदि सोरबा बिमाफोर नागारना थांनो सानदोंब्ला सोरबा बिफाफोर नागारना थांनो सानदोंब्ला बे साननाया मैला गोसोखौ ज्राब गारनानै इसोरनि जिउजों सुफुं जानानै बिसोरो जेब्लायबो इसोर लामाजों आगान सुरथिदों दा सोरबा फंबाय नोङो मा नोंनि अनजालि बिखौ नोङो फैफिनजानो लुबैयो औ आं फैफिनजानो लुबैयो नों मा हांख्राय हरनो हागोन आं गोबां फेसबुकआव हगारनानै आं हांख्रायगासिनो दङ आरो न'आवनि नाम्बारावबो आङो जेब्ला वाट्सएपजों मेसेज लिरना हरो बिथांमोनहा खालि आंखौ हाबा गोदानल' लानो थिनो दिनैसिम आं गोसोखांनो आं नागाराखै हर सान आं जेब्ला दिफानाव थांदोंमोन आं बेबायदि आंनि हिन्जावनि थाखाय जेब्ला आं फैयो दिफानाव गथायखानानै फैयो आंनि गेजेरनि मानसिफ्रानो फंबाय नोंनि हिन्जावा बिदि बिदिलै उमुकजों बिदि लोंदों उमुकजों बिदि थाबायदों हर सान जों नुदोंब्रा बेबायदियाव आंनि गोसोआ बायनानै उगुल थुगुल आंनि हिन्जावनि थाखाय इसोरनि गथायनाया थिग जाबोआखै आदा दिनैसो आं बे खारनखौ लानानैनो जेब्ला नोंथाङा बे हेरबारि मण्डलियाव रिट्रिट खुंनो फैयो जिखिनि थारिख बे ओइदिन 1 थारिखआवनो आं फिसाखौ लानानै आं थांदोंमोन हिन्जावनि थाखाय आं गथायनो साननानै नाथाय बेलासिनिफ्रायसो जागोन नोंथाङा फैगासिनो दङसो दाबाव आं हरबो थानो हाया रावबो न'नि मानसि गैयाखाय आङो गिदिंनानै फैफिननाय जादों फिन उनाव बांद्राय खुवा जानायनि थाखाय आं थांनाय जायाखिसै अनजायगा दा बे समाव जोंनि अनजायग्रा सुबासआ गावनि बिखौ बेबो हास्थायदों बेखायनो अनजायग्रा मा नाम नोंनि हिन्जाव नामा आंनि हिन्जावनि मुङा आसा बर' नार्जारि आसा बर' नों जेरावखि गैया मानो दिनै नोङो इसोरखौ गोसोखांनानै गावनि अनजालु फिसायखौ गोसोखांनानै बै समाव जुलि लानायखौ समाय लानायखौ गोसोखांनानै इसोरनि सिगाङाव समाय लानायखौ गोसोखांनानै फोरबोनि मोखांखौ नायनानै नोंनि अन्थाव बाथाव सासेल' फिसा हिन्जावखौ गोसोखांनानै